जोंनि फरायसालियावथ' फोरोंगिरिया सासेल' फोरोंगिरि सासेया मालाबाबो गोग्गो शिक्षा होनो हाया। मानो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो नामा? दा गथ'फ्रालाय बुङो सोंबाथाय जोङो न'आव थांनानै क्लास मोनबेसे लाखो होनबा गथ'फ्रा होनो मोनसे। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि 6 नं सान्तिपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि 6 नं सान्तिपुर गुदि फरायसालिया 1978 मायथाइयाव गायसनजानानै 1993 मायथाइयाव सोरखारजों गनायथि मोननाय फरायसालिया दिनै जोबस्रांनायनि लामायाव। फरायसालियाव गासै 51 फरायसुला फरायसुलि थासेयावबो 6 नं सान्तिपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि सोलोंथाइ मोननो हायाखै। नांगौ बायदि गोग्गो सोलोंथाइ मोनैखौ फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफाजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोना खुंथाइ गोहोआव थानाय सोरखारखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो सोरखारखौ गामिनि रायजो राजा आरो फरायसाफोरनि दिथागिरिजों लोगोसे फरायसालिनि सामलाय आफादाबो सोरखारखौ थाबैनो फोरोंगिरि दैथायहरनो थाखाय खावलायदों। सोलोखौ जों नुनो मोनदों दा फोरोंगिरिया गुन गोनां सोलोंथाइखौ होनो हाया होननानै बुंगासिनो दं। दा बेनि सायाव मा बुंनो सानो? गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोना लानाय जाबाय आरो फंबायमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जोंनि दा जेनेबा फोरोंगिरिनि नांगौथियाव नोंथांमोना फैनायखायसो जों दा बे खोथाखौ नोंथांमोनसिम फोरमायनो मोनबाय नालाय जों जोबोद गोजोननाय थाबाय आरो। जोंनि फरायसालियावथ' फोरोंगिरिया सासेल' फोरोंगिरि सासेया मालाबाबो गोग्गो शिक्षा होनो हाया। मानो होनबा बेयाव गोबां खामानि थायो अफिसफ्रावबो गावसिनि बिखयबाबो। दा गथ'फ्रालाय बुङो सोंबाथाय जोङो न'आव थांनानै क्लास मोनबेसे लाखो होनबा गथ'फ्रा होनो मोनसे बा मोननै बेखौल'सो खिथायो। सासे फोरोंगिरिया 6था क्लास खालामनो हायाना। 6था जाहैयो मानो होनबा थाखोसेया मोननै जाहैखायो राननाय जाखायो नालाय। ओंखायनो माने दा जोंनो गुबुन फोरोंगिरि नांबावगौ आरो थोजासे फोरोंगिरि नांगौ। होमबासो जोङो जोंनि गथ'फोरखौ इयुनाव मोजां खालामलांनो हागोन। सासेल' फोरोंगिरिया गथ'फोरखौ गोग्गो खालामनो हाया आरो। सरकारखौ मा खालामनो सानो? सरकारखौ आं बेखौनो खावलायनो सानदों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ। माने जोंनि दा नैबे 6 नं सान्तिपुराव गुबुन फोरोंगिरि नांगौ। जाहाथे जोंनो गुबुन फोरोंगिरिखौ जेसेबां हायो एसेबां थाब जोंनियाव दैथायहरनांगौ आरो। होमबासो जोङो बे गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन आरो। दा गथ'फ्राबो जोंना बिराद बुरजाना बेयाव सासे सानैल' नङा गुबुन हारिनिबो गथ'फोर दङ। ओंखायनो फोरोंगिरि नांगौ आरो जोंनो गोदान। फरायसालिनि मास्टारा जोंनिया सासेल'खाय जोंनिया माने हास्लाबा। दा जोङो बेखायनो बिमा माहारि जानानै जोंनो फोरोंगिरिखौ दा बावैनो जोंना होनांगौ होननानै आङो मोनसे खावलायनाय जाबाय आरो। सासेल' फोरोंगिरि थानायनि थाखाय ओरैबायदि उसुबिदा जाय उसुबिदा जोंखौ दिनै सोलोंथाइनि बिथिङाव उसुबिदा ओरैबायदि जाहाथे गथ'फ्रा मोनबा क्लासखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो चेप्टारखौ फोरोंजोबनो हाया जायो सासेल' फोरोंगिरिनि थाखाय। आरो दिनै सासेल' फोरोंगिरिया सारा जोंना मालाबा अफिस गावनि स्कुल अफिसाव थांनांगौ जायो। बेनि थाखाय दिनै स्कुलखौ बन्द' खालामनानै थांनांगौ जायो। बेबादि उसुबिदा नुजाथियो आरो। बे फरायसालियाव साबैसे फरायसुलि दं? जोंनावथ' दा बर्थमानाव 51 जननि एसे बारा दङ। सानैसोआ एबसेन्टआव दंथ'यो। दासिमबो जोंनाव 52 दंथ'यो। ओमफ्राय ओरैनो खोनानो मोन्दों नोंथांमोननि फरायसालियावहाय बर'नि अनगायैबो गुबुन गुबुन फरायसाफ्रा फरायो होननानै। बेथ' जोंनाव दिनैनि खोथा नङा। बे बुस्थुआ जोंनाव बे काहानिया जोंनाव दिनै 6 बोसोरनि बारा जाबाय। जोंनाव इतिमयधे जोंनाव सासे फरायसुला सानै फरायसुला फरायसुलिया गलांबायबो। दिनै गहपुर हाइ स्कुलाव थांबाय बिथांमोना। दा बेबादि जोंनाव दासिमबो दंबावो। जोंनाव 4सो गथ'फोर दंबावो बेबादिनो गुबुनारि हारिनि दिनै आदिबासियानो हक बा नेपालियानो हक बे फरायसालियाव बिथांमोना जोंखौ जोंजोंनो थाफानानै बे फरायसालियाव फरायफागासिनो दं आरो। फरायसालिखौ माब्ला गायसननाय आरो माब्ला सरकारजों गनायजानाय जादों? बेथ' दिनै 1978 मायथाइयावनो गायसनजानाय। जायनाखि जोंनि बे 6 नं सान्तिपुर गुदि फरायसालि बेयो 1978 मायथाइयाव गायसननाय। आरो बेयो जोंनाव गेजेर ससेयाव जोङो 1993 मायथाइयाव जोङो सासे लोगो फोरोंगिरि मोनदोंमोन। नाथाय बियो दिनै
2011 मायथाइयावनो बिथांखौ गुबुन मोनसे स्कुलाव बोखाना लांबाय सरकारा। दा जोंहा बेयाव बेनि थाखायनो जोंनाव दा दिनै एफाबां मानि फरायसुलि थानायाव फरायनायाव जोंहा गथ'फ्रा जोबोद दुखु फोरमायो, हास्लाबाखै होननानै फोरमायबाय थायो गारजेनफोरनि सिगाङाव न'खराव। दा बेखायनो जोंनो सरकारनिफ्राय जोङो माबा मोनसे सुबिदाखौ बा बे फरायसालियाव जोङो फोरोंगिरिनि गोनांथि दङ, बेखौ जों हास्थायो आरो। রাদাব লোৱা আমাৰ যে মানে দুজন আহিছে, একেসকলক মই একেসকলৰ ওচৰত মই ক'ব খুজিছোঁ, আজি আমি এই স্কুলখন আমি যে হেৰিৰ পৰা আমি ইমান স্কুল বনালোঁ, বনাই আমি 1978ত চৰকাৰীকৰণ হ'ল। এই চৰকাৰীকৰণত যে মানে আমাৰ দুজন মাষ্টৰ আছিলে, এই দুজন মাষ্টৰটো আজি 2011 চনত মানে বেলেগ স্কুলত ছেকেণ্ড মাষ্টৰটো লৈ যোৱা হ'ল। আমি বহুত এই গাঁৱৰ ৰাইজে বহুত দুখিত হৈছোঁ, কাৰণ আমি ইয়াত আমাৰ ল'ৰা ছোৱালীক চৰকাৰীকৰণ হৈ দুজন মাষ্টৰটো গতিকে মানে চৰকাৰে এনেকুৱা লৈ যোৱাটো আমি ভাল পোৱা নাই। তাৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ আজিৰ পৰা আমাৰ এই আসামৰ চৰকাৰ যাতে এইবিলাক মানে কৰিব নালাগে। আমি আশা কৰিছোঁ যে আজি আমি যি সংবাদ বিষয়াসকলৰ আজি ইয়াত আহি পেলাই যে মানে আমাৰ লগত কথা পাতি পেলাই গ'ল, আমি আশা কৰিছোঁ আজিৰ পৰা যাতে মানে ইয়াত আকৌ এটা মাষ্টৰ যাতে লাগে, আৰু আমি দুখীয়া মানুহ আমি ভেঞ্চাৰ স্কুলত বা প্ৰাইভেট স্কুলত আমি দিবলৈ মানে আমি নোৱাৰোঁ। তাৰ কাৰণে আমি ভাবিছোঁ যে মানে চৰকাৰী আমাৰ ইয়াত মাষ্টৰটো যাতে সোনকালে যাতে দি দিয়ে আমাৰ আসাম চৰকাৰে, তাৰ কাৰণে আমি আশা কৰিছোঁ আজি আমাৰ যি সংবাদবিলাকে যাতে এইবিলাক জনাই পেলাই যাতে আমাৰ ইয়াত যে মানে আকৌ এজন মাষ্টৰটো আহে, সেইখিনি কৈ মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ।